Hi everyone, खुलुमहरबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय। जोङो माने रुनिखातायाव थांनो नागिरदों आरोना, हाबा जाहैनो थांनो नागिरदों। ओमफ्राय नै जोङो थिनालियावहाय लामायावनो गिफ्टखौ लालांखानोसै होननानै थिनालियाव ओंखारबाय आरो दसे समनि थाखाय। ओमफ्राय दा जोङो गिफ्टखौहाय मा लानो मा मानो साननानै सारायखौनो लांसै नामा होननानै नै जोङो बे दो दख्ला फानग्रा साराय फानग्रा दखानावहाय हाबफैबाय आरो। होमबा दिनैनि आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। सारायग्ला फट' फट' ha? Keji gimana? Keji gimana? Balik naik, Niki. Hah? Tunggu lagi. Ya tunggu dulu. Kemana? 이름이 없나? 아, 러피람. 좀 있어? 나 초록 이름. 멋있어? नै जोङो लाबाय आरोना बे सारायजों बे दा देबाय थानाय दाखनिजोंखौ लाबाय आरो जोङो गिफ्ट पेकिं खालामनानै लानानै फैबाय। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो थांगासिनो दा लामायाव दङ। 사람들 그거 많이 가니까 이거 상상. नै सफैबाय आरोना जोङो नै हाबा लागोआवहाय मोनफैबाय आरो दासो मोनफैदों जोङो। 수살래. 나 이거 이거 나 가만 자 이렇게 꿀 나쁜 자리 있나? 하나 더 그거 꿀 나봐. 하나 더 갖고 가면 돼. 이거 가만 자 이거 못 나면 돼. 차 하는 거나 봐. 이거 뭐요? 자 이거 뭐야 이거 봐. 국민 농 편에 농 오는 거라고 되는 거. 오 네. 네. 이거 뭐지? 아니 아니면 내가 왜 그래? 내가 왜 그래? 사람 그대로. जोंहा नै लोगोफोर साहा लोंखांनानै दसे जिरायनानै दं आरोना। जोङो दसे जिरायनानै थाबाय हाबायावनो। 나무 부정 났다. मा? 야 나무는. अहाय? जोङो नै बे न'खरसेयाव थांनो नागिरदों। माने बेवहाय एसे बेदरारि जानो होननानैहाय लेंलांग्रोदों आरो जोंखौहाय। नै जानोसै आरोना जों होमबा लोगोफोर। नै लोगोफोर हिन्जाव गोदान हौवा गोदाना बिसोरनो नै लामायावहाय जिरायनानै दं आरोना। मानसिफोरखौ खुलुमहरो नालाय जिरायनानै दं आरो।
आरो बिसोरो माने आठमंगलासो नालाय लोगोफोर आठमंगला ना आथिमंगल होनो जिखुनु आथिमंगलसो आरोना जोङो आं दहाय हाबा बुंफ्लांदों हाबायाथ' जाखांबाय ओमफ्राय दा आथिमंगलसो जाफैदों आरो नै जोङो दा ओमफ्राय ओंखाम जानो फैबाय आरोना ओंखाम जानो हाबफैबाय हाबायाबो दा दहाय जों फैजेनबाथ' बारा मानसि गैयामोन दा खिन्थु एसे भिर जाहांबाय आरो ओंखायनो जोङो माने लामायाबो गोजान नालाय ओंखायनो एसे थाब जानानै लाखानोसै सानबाय आरो दा जानोसै होनबा जों लोगोफोर जाबायबो नै ओमफ्राय ओंखाम ओंख्रियाबो माने ओंख्रिफ्रा जा गोथाव गोथाव जादोंमोन ना जि जाफ्लांखादां Haba hơi, đó, không rồi. Kèm đông mà chắc khở bảo vô lại mà chắc khở muốn bơi đông nữa nướng mà làm thằng cơ thằng gì mà làm thằng cơ thằng đấy जाखांनानै नै लोगोफोर आङो जि गय जाबोबाय मागामावखौ थिगसेनो ओंखामखौबोथ' थिगसे जाबोखाबाय जा गोथाव मोन्दों आरोना गोथाव जाथारदों गामिनियानो संदों खोमा गोथाव जादों ओमफ्राय गयबो ज्रोम जाबोबाय गयाबो जि गोथाव गोथावमोन ना जि जादों आङो बिफां लाइफां सारि सारिथारनि लामा लामा जि मोजां नुयोना लामा लामा लोगोफोर बेबायदि बिफां सारि सारि थालांबा मोजां नुलांथारो आहालाय नों दाउ माबा होनायावसो मोना मोना जानानै माला गोलोमफु 25 किल'मिटार जोङो नै लोगोफोर बे गामिनि दखानावहाय मेथाइ एसे लानो नागिरदों आरोना मानो होनोबा जोङो माने बे बाजै सासे दङ नामानो बे बोरायनि बिब' जानाय ओमफ्राय बे बाजैमोनाव एसे हाबलांनो नागिरदों आरो जोङो नै फैयै फैयै फैनानै बेयाव थाबथाफैबाय आरोना माने लामाखौहाय एसे आन्दायफैबाय फैयाबो गोबावथारसैनो बिसोरो आन्दायफैनानै बेयाव थाबथाफैबाय आरो सानजा माने बे मन्दिर नैबे दुनाबारि मन्दिर मोनबाय दा दखान औ ए बिनि एखे ओरै फिसर सानजा फैदो ए बे सिदा थांबाय थानांगौ औ सिदा औ सानजाहा ए दे ओमफ्राय ओरै गमार मोनफैगोन जों दखान ओमफ्राय टार्निं मोनबाथाय ओरै दहलाजों ओंखारनांगौ जों ए जों लासै दा खनसे दे औ दे आंबो थांगासिनो दं दे जों ओरै लासै दाखुबाय औ
Nah, ada sil tadi. Ni minum apa? Masih ni. Minum apa? Bye ni semua kita. Sisi belum Sisi belum kau. Memang macam Islam. Oh, selama yang dia runikhata sudah. Eh, dulu sisi belum sana boleh sudah. Oh, sisi belum sudah. Mana boleh ya eset tak. जोङो नै खामसालियाव ज' दसे जिरायनानै रायलायबाय साहाबो लोंबाय मेथाइबो जाबाय ओमफ्राय रायलायगासिनो आरोना दा ओमफ्राय नै जोङो ओंखारबायबो आरो लामायाबो जोंहाबो थांफिननांगौ नालाय लामायाबो गोजान ओंखायनो थाब सोरांबानो एसे ओंखारबाय आरोना